जोबोद इम्पर्टेन्ट दिनै नोंथांमोनजों सावरायगोन खिन्थु गुसुं जागोन भिडिअआ आंनि थाखाय टाइमा दिनै जोबोद खम सोलाबा जादों। सेन्ट्रेल BPFनि माखासे विंसनि 12 जन दैदेनगिरिफ्रा खेबसेनो प्रमद बर'जों आखाइ हमफैदों। UPPLआव जयेन जाफैदों आरो बिथांमोना UPPLनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै UPPLनि जानानै खामानि मावनो आरो BPFनि जे गोजाम टेकनिक्स बेखौ बानानै बिथांमोना UPPLनि थाखाय खामानि मावनो राजि जादों आरो बिथांमोना गावसोरजों माखासे लाइनाव दंबाय थायो फैबावगोन होननानै मिडियानि गेजेराव बुंथिना होदों। दिनै बिनि सोमोन्दै गुसुंब्लाबो नोंथांमोनजों सावरायगोन। गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि जिबि ब्लग चेनेलाव बरायग्रोबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। सावरायनांगौ खोथाया बेनो, दिनै इयुथ्सफ्रा फैबाय थानाय फरकामिं फिउचार जेनेरेशन इयुथ्सफ्रा BPFनि गोहोखौ, BPFनि 17 बोसोर हाखन खालत BPF जैतु काम करी গৈছে সেই কাম কাজবিলাক এট্ৰাকশ্যন হৈ পেলাই বা ভাল পাই পেলাই BPFত যোগদান কৰি আছে। সেই সময়ত BCOৰপৰা UPPLত सेंट्रेल कमिटी BSOर नेताসকলে UPPL যোগদাन কৰিছে। बे जोंनि थाखाय मोनसे आसरित मोनथावथाव। दा राजनीतिक भाबै बिथांमोना BSOआव सेंट्रेल कमिटियाव दैदेनगिरि हिसाबै दंमोन। दिनैनि समाव 12 जन बिथांमोना UPPLआव प्रमद बर'जों आखाइ हमफैबाय। जे समाव UPPLखौ सरकार थासेयावबो नागारनानै गुबुनाहाय BPFआव हाबगासिनो दं। BPFनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै, BPFनि माखासे नीति आदर्शखौ मोजां मोननानै, सिगाङाव मावनायखौ मोजां मोननानै, नाथाय बे सिगाङाव मावनाय BPFनि नीति आदर्श खान्थिफोरखौ बिथांमोना गोजाम होननानै बुंदों आरो दिनैनि बे कम्पिउटाराइज जुगावहाय, कम्पिटिटिभ जुगावहाय प्रमद बर'नि शासन खालामनायखौ मोजां मोननानै बिथांमोना UPPLआव हाबदों। बिजिरनाया रायजो राजानि आखायाव, सोरखौ सोर मोजां मोनो हगारना होबाय। जोंथ' मा जाखौ नुदों बेखौ हगारना होयो भिडिअनि गेजेरजों, कन्टेन्टनि गेजेरजों। आरो जाय सरकाराव सालायनाय, सरकाराव गैयैखौथ' बुंनानै जेबो बिसोरनियाथ' रज'आ नालाय, सरकाराव थानायखौ जोङो बांसिन बुंनांगौ जानानै फैयो। मोजांखौ मोजांखौबो बुङो, मोजां हाबा मावनायखौबो। जेरैहाय सुपार 50खौ जों नाङा आं BPFनि, नाङा आं कंग्रेसनि होननो हाया। बिनि गेजेरजों आंनि फिसा फिसौफ्रानो IAS ACS जालाहैगोन। दा बिथांमोना जे गावसोरजों आरो लांफाबावनो थाखाय माखासे लाइन बानायदों, बेसो BPFनि थाखाय साननो गोनां बाथ्रा। थारैनो बिथांमोन बादि इयुथ्सआ लासैनो BPFखौ नागारनानै UPPLआव जमा हाबफैसिगोन नामा? आरो सिगां समाव जानाखि थांदों लैहोर फंबायनि दैदेननायाव, कास्टम बसुमतारी बिथांमोननि नाजानायाव, दा बिसोर गासिबो फैफिनजोबगोन नामा? प्रश्नआ बेसो। राजखान्थियावथ' हाबलाय ओंखारलाय, बबेखौबा नागारलाय बबेखौबा ओंखारलाय, आरो माखासे लब देखायनाय आरो माखासे मस्ला मोनजानायनिबो खोथा थायो नालाय, बे मस्लाजोंनो जाजोबो नालाय बुस्थुआ। दा बेखायनो बिथांमोनाबो जानो हागौ एसे मस्लाफोर थानो हागौ, जायनि जाहोनाव बिथांमोना राजनितिकसो नालाय नागारनानै बेयाव थाबाबो ओरै मस्ला मोनजायोबा बेयाव बिथांमोना बास्लायदों। जोंहा बेजों खुनु रायजो राजाफ्रा खोथा गैया जे UPPLआ जुदि मोजांथारैनो मावनानै
जोंनि अर्थ बेबस्थाखौ बानायनो हादोंब्ला निस्सय जों रायजो राजाफ्रा बयबो मदद होगोन। आरो BPFआ जुदि फैबाय थानाय इयुननि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय थांखि लादों आरो सिगाङाव मावखांखाबाय, बे थांबाय दे, लेट इट ग। बेनिफ्राय बर्थमानाव बिथांमोना माखासे रायजोनि थाखाय खामानि मावबावदोंब्ला बिथांमोनखौबो मदद होनाया गोनांथार। दा सोरखौ मदद होनांगौ बे नोंसोर रायजो राजानि आखायाव। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।